सोरबा एमसिएलएफ्रा पार्सेन्ट जानायनि बादिलायनाय, टाउन सहराव हा बायनायनि कम्पिटिशन, पेट्रल पाम्प बानायनायनि कम्पिटिशन, हा बायनायनि गुवाहाटी सहराव हा बायनायनि कम्पिटिशन, जोंथ' बेखौसो नुदों। दिनै खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्थियाव दङ। हेल' लोगोफोर, फैलायबाय मोनसे आरोबाव नोंथांनि गेजेराव गोदान आपडेट भिडिअ लानानैहा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन आरोना। दिनैनि दिनावहा जोंहा एन नायजाब सार बिथाङा इउपिपिएलनि थासारिया माबादि बेनि सायाव दिनै मोजाङै बुंफ्रुनानै खेवफ्रुनानै होदों आरोना। दिनैनि दिनाव बिजेपि आरो इउपिपिएलनि हालोदा मा, बिसोरनि सरकारा नेक्स्ट टाइमाव बोरै जागोन बिनि फारसे नोंथांमोना बिनि बुंनाय बाथ्राजों मिथिनो मोनगोन आरोना। थ' नायलांदो नोंथांमोना ना। दिनैनि दिनाव बिजेपिया जोंनि ट्राइबेल ओनसोलफोरखौ मा खालामनानै नाख्रेबनो नाजागासिनो दं जों बयबो मिथिखागौ आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो बिनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन उनावहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना मा बुंनो बिथांमोना। थ' दिनै ना बोरैहाय जोंनि गेजेराव मा जानो थांगासिनो दं बिनि सायाव आरो बिटिआर गोरोबथानि सायाव सासे गेदेमा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों आरोना। मावफुंजानाय जायैनि फारसे मा मावनो गोनां दङ, मा मावनाय जाखो, मा मावनाय जायाखै बिनि फारसे बेखेवनानै होदों आरोना। नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो नायलांदो आरोना भिडिअखौ। प्रमद बर' बिथाङा बिजेपिनि अननायावहाय सरकाराव फैनाय लोगो लोगो सान्थि फैबाय असान्थि गैलिया, सान्थि फैबाय होननानै बिथाङा मेल मिटिंफ्रावहाय मेरला बखिबोबाय, बुंबोबाय। खिन्थु दिनै खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्थियाव दङ। दिल्लीयावहाय अनेक बार जाबाय प्रमद बर' बिथाङा थांनाया, अमित शाह आरो नरेन्द्र मदिनि दर्जाखौ थेख्लायहैनाया, दर्जाखौ खेव आं हाबनि होननानै। खिन्थु मा खालामबाय नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोना दर्जाखौ लक खालामनानै साबिखौ गुबुननोसो होनानै दङ। दा साबिखौ गुबुनासो लासिगोननो, बे साबिखौहाय दा प्रमद बर'नो होलिया जाहैदों। प्रमद बर' बिथाङा सोरबा एमसिएलएफ्रा पार्सेन्ट जानायनि बादिलायनाय, टाउन सहराव हा बायनायनि कम्पिटिशन, पेट्रल पाम्प बानायनायनि कम्पिटिशन, हा बायनायनि गुवाहाटी सहराव हा बायनायनि कम्पिटिशन, जोंथ' बेखौसो नुदों। दिनै जोंनि खाथियावनो नै मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन भैरबकुन्द'आव, बे जादोंना जायाखै। दिनै रौतायाव अर्गेनिक इउनिभारसिटि जानांगौमोन, बे जादोंना जायाखै। उदालगुरि टाउनाव मोनसे अभारब्रिज जानांगौमोन, बे जादोंना जायाखै। भेरगावआव बाथौ थानसालि जानांगौमोन, बे जादोंना जायाखै। कुमारिघाटायाव, तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटायाव भेटेनारि कलेज जानांगौमोन, रायजो राजारा नुदों। माजबाद टु हलंगिसिम नेशनेल हाइवे मोनसे जानांगौमोन, जादोंना जायाखै। आंथ' नुदों जेबो डेभेलपआनो जायाखै। बिटिआर एकर्डनि जि सुक्ति मथे जिखिनि दफाफोर मावनांगौ दं बेथ' जायाखै। थ' नोंथांमोना लोगोफोर बयबो मोजाङैनो खोनाबाय आरो मिथिबायबो आरोना मा जादों जायाखै। दिनैनि दिनाव जोङो मिथिखागौ बै समावबो ना बिजेपिया गोरोबथायाव एलायन्सआव थाखानाय समावबो जोगारनानै इउपिपिएलनि आखाइ हमदोंमोन। दिनै गावसोरा बिटिआरआव बिटिसिआव आखाइ सोबावनो मोननानै आथिं सोबाय, आथिंनि उनाव दिनै खर'खौ सोबाय आरो बिसोरो मा खालामगोन इउपिपिएलखौ दिनैनि दिनाव जोगारनायनि लामायाव आरोना। गाव हारसिङैनो बिसोरो सरकार दानायनि थांखिखौ लाबाय आरोना दिनैनि समावहा। थ' बेबादिनो आंनि खोनानायाव आंनि लोगो दं सासे कार्बि आंलंआवबो दं, गुबुन जायगायाव दंबावो आंनि सिनायनाय बिथांमोनहा बुंदों आरोना। काउन्सिलफोराव फिसा ट्राइबेल काउन्सिल बेफोराव बिजेपिया हाबनानै दिनैनि दिनाव राज खालामदों आरो बेफोरनि गोहोफोरखौ मा खालामदोंनो गावसोरनि आखायाव लांनानै गावसोरनि गोसो बायदि खालामनो नाजादों आरोना ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ लानानै। आरो लोगोसे जों दिनै बिजेपि सरकार फैनायनि उनावहाय जों नुनो मोनो काश्मीरावहा 370खौ बोखारदों। जि जायगायावनोखि 370 थानाय समाव मा भारत गभर्नमेन्टआबो बिसोरखौ गावसोरनि गोसो बायदि खालामहैनो हायामोन। बिसोरहा गावसोरनि गोहो दंमोन आरोना 370नि एग्रिमेन्टनि गेजेरजों। बे सिगाङावहाय जाखानाय मोनसे एग्रिमेन्टमोन बिसोरनि, जायखौनोखि दिनै बोखारनायनि उनाव ना भारत गभर्नमेन्टआ गावसोरनि गोसो बायदि थांनानै खामानि मावनो हादों, गोसो बायदि मा खालामनो गोसो खालामनो हादों आरोना। पलिटिक्सखौ लानानै बेफोरबायदि गोहोखौ दिनै बिजेपिया बाहायगासिनो दङ ना। आरो जोंनि गेजेरावबो दिनै मा खालामनो नागिरदों जोंनियाव हाबनानै ना बिसोर आदानि कम्पानिजों गोरोबखानाय मोनसे एलायन्स पार्टि दै, जायनाखि आदानि कम्पानि बियो बिजेपिखौ फाइनेन्स खालामग्रा मोनसे बिनि सिङाव थानाय हानजासो बिजेपिफोरा आरोना। बिनि सापर्ट बिनि बिनायफोरखौ होनो गोनां जायो दिनै। बेबायदिनो दिनै जोंनि ट्राइबेलनि जायगायाव जोंनि बिटिआरआव आदानि कम्पानिया हाखौ लानायनि चान्सआ दङ आरोना जेब्ला बिजेपि सरकारा जोंनि बिटिआरआव राज खालामगोन।
रायजो राजा नोंथांमोना मा सानदों आंनि बुंनायनि फारसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा खालामगोन आरो मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन आरो चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामना होनो हागोन आरोना आंनि चेनेलखौबो थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआव मा बाथ्राफोरखौ दिनै आं फोरमायनो सानखो नोंथांमोननो थ' एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय